गुवाहाटीयाव आलासि जानो फैदो जों आब'मोननाव दा आलासिया ओंखाम जाहोनो जोंखौ ब्रा ब्रा लिंहरनायखाय आब'आ बायदि माबा माबि संसोदो अमा लाबोदोनो अमा माबा माबि संसोदो फिथाबो बानायसोदो जोंखौ जाहोनो थाखाय आदाया आथिङा माबा जादोंलै एक्सिडेन्ट जानानै आथिङा माबा लेंना जादों नालाय ओमफ्राय नायनो फैबाय आदाखौबो खबर लाथावथावै माने बिदा लिंनाय नालाय निजा नङा देसन बिदा लिंनाय आब' लिंदों आरो ना इखो आब' लिंदों ओमफ्राय आब'नि फिसाजो इयो आब'नि फिसाजो नैया इसानाव ओंखाम जानो लिंदों आरो आलासि न'आव दा संगासिनो नैया नाय लोगोफोर माबोरै फिथा खावदों जा मोजां बानायदों नैया इनि सिङावहा दै इ गामलानि सिङाव दै दोङो ओमफ्राय इ फिस्लाय खेरखा इयावहा फिथाखौ होदो इनि सिङावहा नारेंखल दोङो नैया नायनाय माबोरै फार्स्टआव नैया माबोरै फार्स्टआव अनखौ देना लाबाय अनखौ देनानै एवना लाबाय अनखौ बाङाय एवनानै ओमफ्राय आटा बायसा नाबाय नानानै ओमफ्राय इनि सिङावहा नारेंखल होनानै डिजाइन बानायना दानानै नैया इयावहा रुबाय गामलायाव दै होनानै ओमफ्राय इ सायावहा दोननानै ओमफ्राय इखौ खोबना होबाय भापखौ थांनो होआखै इदि खोबनानै जा मोजां बानायखादों नैया इथिंगालि दालि संबाय थादों जोंहा आब' खासेया अमा संदो जोंना आलासिया ओंखाम जाहोनोनो जोंखौ नैया गाहरि मांस दालि भात बनायसो फिथा बयल हाजानाया खानसे खुरै सुबाय दोङो आदाया मुस्रि सङो जना दोङो थाम्फै दोंसोयो नालाय इयावहा गुवाहाटीयाव बिराद थाम्फै दोङो इनाखाय बेसराया मुसारि सिङाव जना दोङो थाम्फै अरबाय थानायखाय आरो बाङाय आथिङाबो माबा खालामोना एक्सिडेन्ट जानाय बारा दिन जायाखै 6 माससो जाबाय ओमफ्राय इयावहा दा बारा थाबायाखै आरो जना थायो इदिनो उथियो होमबा दा जानायखौ खोन्थिसिगोन नोंथांमोना नायलांदों होमबा ভাইটি নহয় ভাইটিয়ে ক'ব পাৰে मानसि बुरजा नालाय इयावनो जाबाय आरामसे गुलुलै जानोसै होमबा ना বুট ৰুটি সুখন মাংসটোতো একদম বন্ধ মাংস খাব নোৱাৰো যদি 4 দিন 5 দিন আমি লঘন থাকিব লাগে মাংস আমাক যায় উঠাই সি আৰু কি এতিয়া খাইছো কালি আৰু যেন খাব পাম বুলি উঠাই এই ভাতকেইটা থালখনত মই থালখন উঠা নাই এই চাইডে কিয় যে পেলাইছো এইখিনি যদি উঠাই গ'লে মই থালখন থওঁ যেন আৰু কালি খাব পাওঁ বা মই ৰাতি খাব পাওঁ সেইবুলি থওঁ সেইটোৱে নিয়ম এতিয়া তই মোৰ এইখিনি নিজে খাইছা চাফা কৰছা তই আৰু ভৱিষ্যত আৰু জেগা আছে সেইটো মই কৰা নাই এইফালে বস্তু আমি এইটো লক্ষী মানুহ এইটো লক্ষী মানুহ এইটো গণেশ মানুহ এইফালে চানা লক্ষী এনে এইফালে গণেশ এনে এইফালে গণেশ
गय जानोसै दानिया गय जानोसै आबा गय लेमबाय थादोंना नै आदाया आथिंखौ मोजां थाबायनो हायाखै हामलाहांनायनि गय जाबाय लोगोफोर दसे जनानै जों जानानै उन्दुनोसै आरो प्लिज लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो शेयार खालामना हो खाथियाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो होमबा दिनै एसेयावनो दोनथ'बाय हर जाबायना लोगोफोर उन्दुनोसै नेक्स्ट गाबोन फुङावहा आरो भिडिअ गोदान नोंथांमोननि गेजेराव लाबोसिगोन दा होमबा नोंथांमोनखौ एसेयावनो दोनथ'बाय